আবার কথা কোন চেষ্টা করছি বাংলাদেশে মেরোলে কাজ তো আমরা এখন আসলে চাকরি করে কোন চেষ্টা করছি नानक जतन सैमानो लाई थांनाय रबबार ठीक दिपरनि टाइमाव ओ जागाव मेबी बीजेपी पार्टीनि कायसा असामतायनि बगै रिगनाय बागमानि रिसा बागमानि अरो जों कक्टमा मामानि जे हासेनि कसा मन्त्रि अग्रा एमपि बिप्लब कुमार देवबो पार्टिसिपेट खाया तंमानि ओ जागाव पार्टीनि तैगैसा पार्टी क्लेसङै मानवाबो साधारण बेपार फेबा सांबादिक रकनो कोक्तमा थुमनाय रकनो एटेक खालायमानि अबो तो हायनो बननगो एटेक खालायमानि अबो बो सांबादिक बिनियागो लोगो दंगो बिनियागो कैमरा दंगो बो एटेक खालायजाकमानि जरावो साइ दंगो आं रिपोर्टर से आं सांबादिक से हाइपानो बनो एटेक खालायजाका डेट मीन्स अबो क्लियर सांबादिक नैनो बनो टार्गेट खालायै बनो एटेक खालायका बनो बाचिरनानि थांगै जे बीजेपी नि खरकसा लीडर बबो हायनो अरो एटेक खा बिनि बखरक फाटिका जों कोक्तमा मामानि लगे लगे न जीबी हास्पातालाव थाङै सगैका बेलायखे खा खामानि कोकनका अबसे खरकसा तिप्रासा कोक्तमा थुमनाय एटेक खालायनाय रक बांलादेशी बया एटेक खालायनाय रक तेकेसा दफानिया सेम कम्युनिटी नि बरक न ताबुक जदि न दफा हामक्राय जाति हामक्राय नि कोक साइतं खांखांके नि दफानि कोक्तमा थुमनाय न नोंतांनि रखा खालिया तांनि नितिनि बखरक फाटिनि बुखा अबनि सै सिगां थाजिं परमदा साका चीनी जिराय नाम चाहिए मानदाय आम चाहिए शांतनु भूमिक सुदीप दत्त भूमिक बथारजाखा तै खरकसा बथारजाक मांखमो जागाव हेजामाराबो गद नांमानि चार पाजी नङै टंगि टंगु ताबुक पर्यन्त आसामी रक एरे सिंगियाखौ बेलाय खानांमानि ओ जागाव न नायदि क्रिमिनल बकुनो जाति दफानि ओंगैमानिया क्रिमिनल नि आइडेंटिफिकेशन बकुनो पार्टी नि ओंगैमानिया आबो हाय क्रिमिनल बो मथा बो बीजेपी बो सीपीएम बो कांग्रेस बो कुनो दलनि सदस्य गैमानिया बिनि आइडेंटिफिकेशन कायसानो बो क्रिमिनल नि मानथाय साजाबो मानन नांनाय पुलिस बनो एरेस्ट खालायनो नांनाय एरेस्ट खालायाजाक जों आगरतला प्रेस क्लाब खुमलुं प्रेस क्लाब त्रिपुरा जार्नालिस्ट यूनियन त्रिपुरा इलेक्ट्रनिक मीडिया सोसाइटी अ गद नावो जों सिरिं नगो आसुगै तंलाक अबसिमिया बबि सत जदि त्रिपुरा राज्योआव थासिं परमदा साका बसकांगो सिनि एडिसि इलेक्शन दंगो बसकांगो गोबांमा इलेक्शन दंगो आ इलेक्शनाव जों कोक्तमा थुमनाय रक त्रिपुरासा कोक्तमा थुमनाय रक पारा पारा थाना नांनाय आफुरबो नों एटेक खायनाय आफुरबो नों सानाय सीपीएम नि कोक्तमा थुइमांलाक कांग्रेस नि कोक्तमा थुइमांलाक मथानि कोक्तमा थुइमांलाक आईपीएफटी नि कोक्तमा थुइमांलाक जोंकि कोक्तमा थुमनाय रक केबोनि पाइजाक जोंकि कोक्तमा थुमनाय रक निनि फानबाय चलिबो निनि पार्टी निनि कंट्रोल बाय चलिमानो जों कोक्तमा थुमनाय रक केबोनि फानबाय चलिमानिया जों इंडिपेंडेंट जों सागमुसुंगै अर जों बहगनि बागै सिमाव सामुंनो खाया अनि बागै जों मुजुनारगानि नांनाय बसकांनि सालो जाते अबहाय पार्टी मुंताय पार्टीया दै जों हासेनि चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक साबाय कक सालायका दिनि फुङावनो चीनी हासेनि मन्त्रि अक्रा जीबी हास्पाताल थांगै कमलकान्ति त्रिपुरानो नायखा बिनि मोबाइल चेक जाका बसकांगनो मोबाइल बखक जाका लोगो बखक जाका बाइक आदेन सेगैनार जाका तामनि बागैयावबो आउनि बागै जों अगत नानो जों बालायखे सेजामुं याफारो बसकांनि जराबो कुनो कोक्तमा थुमनाय बो यूट्यूबर नि फानंथों सोशल मीडिया नि फानंथों पेज खायनि फानंथों कोक्तमा थुमनाय नि साकावो केबो याग्रे खांगांगांके बसकांनि जराबो अबो हायकेनो जों प्रतिबाद खायनाय केबोनो जों फियोगै कोक सागलाक आसुनो साल कायसा सोशल मीडिया नि बिसिंतिरो जों नुगै मानखा ताबो कायसा प्रेस नि सिनिमुं कायसा प्रेस जेकर खान सुबुय फायने नेंथन ने आमा हायरो काय साइदं लेबनि ताबो आमते बुं हायसनाय ना थासिं आं साका जुदि टार्गेट खालाय केबो एटेक न खालाय तंखांगांके बिनियागो लोगो दंगो प्रेस जैकेट न सिनि बागै फुल प्रूफ प्रोटेक्शन हाइया आनि यागो लोगो दंगो कैमरा दंगो दैट मीन्स ही इज रिपोर्टर ही इज जर्नलिस्ट बिनि आई कार्ड दंगो प्रेस जैकेट सिमनो सिनि आइडेंटिफिकेशन जों प्रेस नि आबैया गोबांमा बर' गोबांमा सोशल मीडिया ते कक सानाय ओंगै मानो बर' कैसा पार्टी नि पॉलिटिकल पार्टी नि आईटी सेल चालक दंगो जों मीडिया रकनो एटेक खालाय यासि सुरि बर' कक साइ मानो जोंनो हामिया के
phunungna ni bagai borok kok saimano phiaba abo hai IT cell party ni borok ko promotion khainai rokno जों siniwi जों obo bai jobab nai bwskangni saro biang thanai borok power ki permanently to tongma ba जों Koktwma Thumnai rok ang sakbai thang 15 বছর o professional tongui tongo 15 বছর जों गोबांमा party phaimani basamani gamai thangmani nukha norni power busuk dun tongnai hakia power kri jor nor biang thanai norni nogon tongna nangnai bile o tipra sarok tongna nangnai bile o kamion tongna nangnai bile apruke abuni bagai जों joton wan sogi application ni nangnai जों thanjang ka thanjagan tongna nangnai tangi nang bono ke butok khanya ba bo tipra sable tangi khe nang tagi se party khlayu nei o sikla no ke nang buna nangba bo tipra sable mongol no tini bukha bo tipra sable tai khorok sana ব্যবসা খাyu nei nang bono bukha rang beya nei bo tipra sable aba hikir baki choli na ba ga thanjani meaning bo jaga phaiba जों abon bagi wan sogi जों joto Koktwma Thumnai rok bo nini ani সংগঠন hlayau जों thanjangnani jora phaisok baika bwskangni jorao thanjake abo hai borokno जों jobab rwnai haisi